खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 7 जुलाइ 2026 मायथाइ एबा 22 आसार दान 1433 मायथाइ मंगलबार। गिबियावनो दङ मेष राशि। मंगलबारनि बे साना नोंथांनि साहस आरो गोहोखौ रुजुजायै बांहोनाय जागोन। हनुमानजिनि दयाजों नोंथांमोनहा साननाय गासैबो गोब्राब हाबाफोरा दिनै गोरलैयैनो जोबजोबगोन। नोंथांनि दैदेननाय गोहोखौ खामानिथिलियाव बाख्नायनाय जागोन आरो गागि मावफुंगिरिफोरा नोंथांनि बोसोनफोरखौ गोनांथि होगोन। फालांगियाव गोदान बाहागोदारिया गोबां मुलाम्फा लाबोनायनि जाथावना दं। नखरारि जिउआ खुसि जागोन आरो बेलासि समाव बिदा-फंबायनि हेफाजाबजों नखरनि जायखिजाया गोजाम दावराव-दावसिफोरा आबुङै सुस्रांजागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रोजा गोजा गाब। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय रांखान्थियारि जौगानायनि गोदान दरखं बेखेवगोन। रायज्लायनायाव गुरैयै लाखियोब्ला नोंथांनि गोबां गाज्रि जानाय खामानिफोरा हरखाबै दिनै जालांगोन। हा-हुनि बायनाय आरो फाननायजों सोमोन्दो गोनां आयदाफोराव रोंगौथि गोनां सुबुंफोरनि सुबुरुन लानाया मुलाम्फा गोनां जागोन। समाजाव नोंथांनि मान आरो थाखोआ बांगोन। नोंथाङा बाहागिफोरनिफ्राय माखासे मोजां खौरां मोननो हागोन, जाय न'आव फोरबोनि आबहावा सोमजिहोगोन। नोंथांनि जिउनि लोगोरिजों गोरोबलायनाया जोबोद मोजां जागोन आरो नोंथाङा बिसोरनि थाखाय मोनसे अनथोब बायनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबआ जादों जोंथि गुफुर गाब। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनि गावारि गोहोखौ बांहोगोन आरो नोंथांनि समायनाया सुबुंफोरखौ गोहोम खोख्लैगोन। साख्रि मावनाय सुबुंफोरा गावनि रोंग'थिखौ दिन्थिनो थाखाय गोदान आरो गिदिर खाबु मोनगोन। नोंथांनि मेलेमारि गोहो आरो जुक्ति गोनां गोहोखौ फालांगियाव मोनसे गिदिर आरो मुलाम्फा गोनां रादायखौ थि खालामनो हायो। गथ'नि सोलोंथाइ आरो जिउ राहाजों सोमोन्दो गोनां जायखिजाया गिदिर जिंगाया दिनै अरायनि थाखाय जोबलांगोन। सावस्रिनि फारसे सांग्रां जा आरो गुसु आदार जानायनिफ्राय गोजानाव था। मोनाबिलियाव बिसि एबा फिसाय आरो गथ'फोरजों गोजोनै बारलांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गोथां गाब। कर्क राशि। दिनैनि साना नोंथांखौ बांद्राय आबेग सोमजिनायनिफ्राय गोजानाव थानो आरो प्रेक्टिकेल जानो बोसोन होयो। जायखिजाया गोनां डकुमेन्टखौ फरायालाबानो सागान दाहो, नङाब्ला खहा जानो हागौ। मावख'नि खामानिजों लोब्बा लाखिनानै नोंथाङा हरखाबै मोनसे गुसुं दावबायनायाव थांनो गोनां जानो हागौ, जाय इयुननि थाखाय फिथाइ गोनां जागोन। रांखान्थिनि बिथिङाव नाङा-फाङा जानाय खरसाफोरखौ दबथायनाया जोबोद गोनांथार। बिमानि सावस्रिखौ जोथोन लानांगौनि गोनांथि दं। ध्यान आरो य'गानि मदद लायोब्ला देहाया गोजोन मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गुफुर गाब। सिंह राशि। दिनै सिंह राशिनि सुबुंफोरनि थाखाय जौगानाय आरो मुलाम्फानि गोदान खाबु लानानै फैदों। आयनि फुंखाफोरा बांगोन, जाय नोंथांनि रांखान्थियारि थाथायखौ सिगांनिख्रुइ जोबोद गोख्रों खालामगोन। जुदि नोंथाङा मोनसे गोदान फालांगि जागायनो सानदोंब्ला दिनै आगानसे सिगांलांनो थाखाय बयनिख्रुइबो साबसिन सान। लोगोफोर आरो बैसोगोरा लोगोफोरनि आबुं हेफाजाबा नोंथांखौ खामानि थिलियाव सिगांथिं दावगानायाव मदद होगोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन आरो नोंथाङा गावनि लोगोरिजों इयुननि थाखाय बिथांखि लानो हागोन। नोंथांनि बिमा-बिफानि बोरआ नोंथांजों थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबआ जादों सना गाब।
कन्या राशि दिनैनि साना नोंथांनि केरियारनि मोनसे गोदान दिथा आरो गोजौथि जागोन। खामानि थिलियाव नोंथांनि हाबानि ओंथि आरो बावसोमनायखौ नोजोर होनानै नोंथांखौ मोनसे गिदिर बिबान होनो हागौ। सोरखारि साख्रिनि थाखाय थियारि जानाय लाइमोनफोरा माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। समाजारि बेंखनाव नोंथांनि फोथायजाथावनाया बांगोन आरो सुबुंफोरा नोंथांनि बोसोनखौ मान होगोन। आजै-आजौनि सम्पथिजों सोमोन्दो थानाय जायखिजाया गोजाम आयदाखौ दिनै फोजोबनायाव गोसोआ जोबोद गोजोनगोन। सावस्रिया जोबोद मोजां जागोन आरो नोंथाङा गावखौनो गोहोजों बुंफबनाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा अख्रां गाब। तुला राशि खाफालनि गोहो थानायनि थाखाय दिनै नोंथांनि साननानै लानाय गासैबो खामानिफोरा जेबो हेंथा गैयाजासे जाफुंगोन। धोरोमारि आरो इसोरारि हाबाफोराव नोंथांनि गोसो दुंनाया बांगोन आरो नोंथाङा माबा मोनसे सिबिनाय खामानिफोराव बाहागो लानो हागौ। गोजौ सोलोंथाइनि थाखाय गुबुन हादोराव थांनो थांखि लानाय फरायसाफोरा दिनै मोनसे मोजां खौरां मोननो हागोन। आदालताव थालांनाय केसफोराव थासारिया नोंथांनि फारसे गोख्रों जागोन। नखरनि आबहावाया जोबोद गोजोन आरो गोजोनथाव जागोन। मोनाबिलियाव सासे गोजाम लोगोजों गोलाव बाथ्रा रायज्लायनाया गोजाम गोसोखांथि लाबोफिनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गलाब गाब। वृश्चिक राशि दिनै नोंथांखौ सावस्रि आरो गारि सालायनायाव जर'खा जोथोन लानो सांग्रांथि होदों। सिनायमोनै फुंखानिफ्राय रां आरजिनो नागिरनायाव सर्टकाट नाजावनायनिफ्राय आबुङै गोजानाव था, नङाब्ला मानहानि जानो हागौ। गावनि सानथांखिफोरखौ खामानि थिलियाव थाखोमानाय सुथुर एबा गाज्रि लोगोफोरनिफ्राय आबुङै आन्दोआव दोन। गोब्राब समाव नोंथांनि जिउनि लोगोरिनि एंगारनो हायै अननाय आरो गोसोआरि हेफाजाबा नोंथांनि गोसोआ लोरबां जानो होनाय नङा। हनुमान चालिसाखौ सिबिनायजों फरायनाया नोंथांनि जेंनाफोरखौ गोजोन खालामगोन आरो गोसोआव गोजोन लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा मै गाब। धनु राशि दिनै हाबा जानाय जिउ आरो फालांगियारि बाहागोदारिनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो जाफुंसार सान जागोन। नोंथांनि जिउनि लोगोरिजों गोजाम फारागथिफोरा आबुङै जोबलांगोन आरो गावजों गाव मोजां मोनलायनायाव मोनसे गोदान सोमोन्दो सोमजिगोन। फालांगियाव बायग्राफोरनि अनजिमा बांनायनि जाहोनाव सानफ्रोमबोनि आयाव गोबां बांगोन। गोदान मानसिफोरजों फालांगियारि सोमोन्दो दागोन जाय इयुनाव गोबां मुलाम्फा जागोन। समाजारि बिथिङाव नोंथांनि मावसारनाया बांगोन। बेलासि समाव नखरनि सुबुंफोरजों बबेबा मोनसे गोथार एबा हारिमुआरि फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गेरुआ गोमो गाब। मकर राशि दिनैनि साना नोंथांनि बेरेखा आरो सुथुरफोरखौ फेजेननायनि सान जागोन। जुदि नोंथांनि जायखिजाया केसआ आयेननि जेंनायाव गोग्लैसोना दंब्ला दिनै नोंथाङा बेयाव रेहाय मोननो हागोन। साख्रि मावनाय सुबुंफोरा गावनि खस्थ'नि गोहोजों गोबां जाफुंसार जागोन, जाय मावख'आव बिसोरनि गोहोखौ बांहोगोन। गोजाम आद्रा थानाय रां एबा दाहारखौ गोरलैयैनो मोनोब्ला रांखान्थियारि बजाखौ खमायगोन। बोथोरारि बेराम एबा आथिंआव सानायनि अजद थानो हागौ, बेनिखायनो खामानि मावनायजों लोगोसे जिरायनो थाखाय थोजासे सम हो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा हाथफ्ला गाब। कुम्भ राशि दिनैनि साना फरायसा आरो सोरजिलु बिथिंजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय माइल खुन्थिया जागोन। नोंथांनि आरिमुआरि सानस्रि आरो रोंग'थिखौ जेरावबो बाख्नायगोन आरो नोंथाङा गोदान प्लेटफर्म मोनगोन। स्टक मार्केट, मिउचुएल फान्ड एबा जायखिजाया गोदान स्किमआव रां थिसननायनि थाखाय समा जोबोद मोजां। नोंथाङा इयुनाव गोबां फिथाइ मोनगोन।
मोजां मोनज्लायनाय जिउ खुंग्रा सुबुंफोरनि थाखाय साना रमान्सजों बुंफबनाय जागोन आरो सोमोन्दोआव खाथि सोमोन्दोआ बांगोन। गथ'सानि फारसेनिफ्राय मोनसे गिदिर जाफुंसारनाय मोननाया गोसोआव गोग्गानाय आरो गोजोनखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा निला गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि गासै नोजोरा सुख सुबिदा आरो नखरनि सुखु गोजोननि राहाफोरखौ बांहोनायाव थागोन। न'खौ फोसाबफिननाय एबा सुख सुबिदानि बेसेन गोसा मुवा बायनायाव रां खरसा खालामनो हागौ। बिमा बिफानि सावस्रियाव गोबां जौगागोन, जाय गोसोआरि नारसिनथायनिफ्राय उदां जागोन। जुदि नोंथाङा खामानि थिलियाव माखासे सोलायनाय लाबोनो सानदों, अब्ला बैसोगोरा आरो रोंगौथि गोनां सुबुंफोरनि बिबुंथिखौ लानो गोसोआव ला। बेलासियाव न'आव आलासिफोर फैनाया दावराव दावसिखौ बांहोगोन आरो गोथाव जाग्रा आदारनि रंजानायनि खाबु मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें क्रिम गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोब्बाय। नोंथांमोना सानफ्रोमबो फुंबिलि समाव सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ नायनो एबा खोनासंनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।